जा माइ बारियाव फैदों माइ हानाय नायनो फैदों बैयाव फैदों औ नै अन्थाइ बाजाबा नुदोंना नुवाखै सिनाय नों अन्थाइ बाजाबखौ बैलाय बेखौ आलुजों जाजायो अन्थाइ बाजाबा नै बेलाय माथो अन्थाइ बाजाब आलुजों जाजायो एन्जर बेदरजों जाजायो गोथाव जाथारो अन्थाइ बाजाब खानाङा आयु Bad boy. Ayu. Ayu. Hôm nay ní thì mà na giáo kiểu rau làm thế giờ. हारसिं थाबायनानै गोलैबासो नुदों आं हारसिं फैनायखौ बोरमाया फैनायखाय गाबबाय नो सिखार बेयाव थांजाया फैनो थांफिनसै बोरमाया हनै गुना फैबाय मानसि फैनायखाय फैबावबाय बोरमाया फिथाइ जागोन माइ फिथाइ र' माबानो आं लादु खालामदों होनदो आं लादु खालामदों होनदो दुब्लि बारियाव फैदों बा मालाय लादु ललिपप दायो जानो लादे खालामनानै बुरजानो नोंनालाय माबे नोंनाबो ललिपप ललिपप होनलाय ललिपप आं जाया नोंनि ललिपपखौ आं जाया आजा नङा मा मामिसो होननांगौ दा न' मामि होनलाय आं जाया ललिपपखौ नोंनि ललिपपआ थावा नोंनाबो थावा